सेथि जिरायनाया दाखालि नभेम्बर दाननि 2 अक्ट'आव गुवाहाटीआव जाबाय। दा बेयाव प्रिलिमिनारि जोङो सिनायथिलायनाय मोनसे जाबाय। बिनिफ्राय जोङो बोरैहाय खामानि मावलांगोन बेखौ एसे एनै रायलायलायनाय जाबाय आरो जोंनि अफिस मोनसे नांगौ जोंनो बे अफिसखौ लानायनि खोथा दासिम बेखौ बेखेवनो हानाय जायाखै। बेनिखायनो दासिमबो जोङो मेन खामानियाव दासिम आवगायथ'नो हानाय जायाखै। दासिम जोंनि अफिस सेटआपनि खोथा दङ, बेनिफ्राय जोंनि रड मेपनि खोथा दं। बे थिग जायोबा खोब खम समनि गेजेराव बेखौ खालामनाय जागोन। आरो आं दिनै बुंखानो लुबैदों जे जोङो मोनसे कमिसना मोनसे फर्मेट बानायगोन आरो बे फर्मेट बायदियैनो बबे गामिया ओंखारनो लुबैदों बबे गामिया हाबनो लुबैदों बे जिनिसासो जागोन। आरो बेयाव रायलायनाय जादोंमोन जे फर्मफोरखौ डिसि अफिस बा नोङो साब डिभिजन अफिस बिदिनि गेजेरजों हयथ' मोननो हागोन। बेनिफ्राय साबमिसनाबो बिदिनो जागोन। नाथाय बेखौ रोखा नंथ'आ दानो जे दाखालि रायलायलायनाय जादों हयथ' उनाव माबा मोनसे सानफिनलायनाय हयथ' जानोबो हागौ। बेनिखायनो माबा मोनसे खामानि मावनांगौ जायोबा खामानिखौ आवगायनांगौ जायोबा रायजो राजाफोर बा बै गामिफोरखौ आं खावलायगोन जे मिडियानि गेजेरजों हयथ' खौरां बिजोंनि गेजेरजों मिन्थिगोन आरो जेला फोसावो बेबायदियैनो रायजो राजाफ्रा बा गामि जायफ्रा ओंखारनो लुबैदों हाबनो लुबैदों बिथांमोनहा बेबायदिनो एकर्डिंलि खामानिखौ मावलांबानो जाबाय। टार्म्स एन्ड रेफारेन्सआ जुदि बानायगासिनो दङ आरो बे टार्म्स अफ रेफारेन्सआव सुक्तिकारि हान्जाफोरनिफ्राय गोदो माने सिगाङाव भारत सरकारजों रायलायबाय थानाय टाइमाव जेला सुक्तिनि सिगाङाव अब्ला मोनसे मेथडल'जि जिहेतु भारत सरकारा आसाम सरकारा वान्स फर अल खेबसेनि थाखाय नोङो बर' जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बाथ्रा बुंदोंमोन। दा बिनिखायनो बर' जेंनाखौ जुदि खेबसेनो सुस्रांनांगौ जायोब्ला जे रेभिनिउ भिलेज हिसाबै नङा जे बेयाव नोङो पारा एबा सुबा हिसाबै लानांगोन आरो सुबा हिसाबै लायोब्ला अब्लाना गुबुन हारिफोरनि ओंखारनाय बा सिमायाव नांजाबनाय ट्राइबेल बा बर'फोरनि गामिया हाबनायनि थाखाय सुबिदा जागोन। आरो बेखौनो दिनैहाय भारत सरकार आसाम सरकारखौ बुंबाय थादों नारसिनबाय थादों। निस्सय हयथ' बेबायदिनो हयथ' फैगोन आरो बेबायदि फैयोब्ला दिनै सिमायाव थानाय जे सोरबाया गिदों जे जोंना संखिया खममोन जों सोरबा संखिया बुरजाजों ओंखारलांफानांसिगोन नामा दानजासिगोन नामा नैबे गिनायनिफ्राय जोङो उदां जानो हागोन। बेखायनो बे खामानिखौ दिनै मावबाय थानाय जादों। हाबनाय ओंखारनायाव बेनो जे खोला सिमाजों कन्टिगुवास जानांगोन, सिमाजों नांजाबनाय जानांगोन बे गामिफ्रा। दा बेखौ सुक्तियाव जिथु रोखायै लिरनाय दङ। कन्टिगुवास जायोब्ला हाबनायनि ओंखारनायनि थाखाय क्राइटेरिया मिलायोब्ला बे हाबनोबो हागोन ओंखारनोबो हागोन। बेनिखायनो जुदि बिथांमोनखौ आं खावलायहरदों जे बिथांमोना कन्टिगुवास नंगौना नङा बेखिनिखौ एसे रोखायै नायनानै लानाया मोजां जागोन। दा सोरबा हान्जाया गामि दाननायनि बाथ्रा बुङोबा बियो एसे मोजाङै जुदि साननानै बुजिनानै नायो जे बेयाव जेबो साननांगौ बा गिनांगौ गैया। मानोना गामि दाननांगौनि थाखाय बा सोनांगौनि थाखाय BTR सुक्तिनि 3.1 दफा बायदियै मोनसे कमिसन दाना होदों आरो बे कमिसना दिनै खामानिखौ मावगोन। कमिसना मावखांनायनि उनाव बबेबा गामिया बाद जानांगौ जायोब्ला बा बबेबा गामिया हाबनांगौ जायोब्ला बे उनाव थिग जागोन। आरो गामि हाबनाय बा ओंखारनायनि खेथ्रआव बै गामिनिफ्राय मोनसे एपिल फैनांगोन जे जोङो ओंखारनो लुबैयोबा जों गामिया हाबनो लुबैयो अब्लासो जागोन। दा बेनिखायनो बै गामिफ्रा दिनैहाय कमिसनाव दासिमबो कमिसना बेबायदि एप्लिकेसन आजावथ'वाखै दाबो पेटिसन जेबो आजावथ'वाखै। दा बेनिखायनो सोरनिबा गामिया दाननाय बा ओंखारनायनि खेथ्रआव जिहेथु बै गामिया एप्लिकेसन होनांगोन दासिमबो बै गामिया बे एप्लिकेसन होनो मोनाखै, पेटिसन होनो मोनाखै। दा बेनिखायनो सोरबाया बबेबा मेल मिथिङाव गामि दाननाय सोनायनि बाथ्रा बुंदोंबा बियो खुनु फोथायथाव बाथ्रा नङा। रायजो राजाफ्रा बेखौ लानानै खुनु गोनो गोथो साननांगौ गैया। दा बेखायनो आं खावलायगोन जे गासैबो नियमनि गेजेरजों जाजोबगोन। आरो सुक्तियाव बुंनाय जादों जे सानजाहा सिमा लावनायनि खोथा, बेनिफ्राय खोला सिमाजों नोङो जायफ्रा क्राइटेरियायाव मिलायो जेरै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकबाथ' बे ओंखारनायनि बाथ्रायानो सफैखाला। बेनिफ्राय नन ट्राइबेल माबा 6 सिडुल ओनसोल बा नोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङै ओनसोल जेनेरेल ओनसोलनिफ्राय एपिल खालामनो हागोन ओंखारनायनि। नाथाय बेयाव बिथांमोनहा मा मेजरिटि जानांगोन अब्लासो ओंखारनो हागोन। बेखायनो हाबनायाबो गोरलै नङा ओंखारनायाबो गोरलै नङा। बेखायनो दिनैहाय सोरबाया बुंनायाव जोंनि रायजो राजाफ्रा सोरनिबा बांसावनायाव फोथायनाङा जे बबेबा ओनसोला गामिया दानजागोन।